जोङो देग्लाय बोसोराव SSLC एग्जाम होनाय फरायसा जोङो जोंनि मेट्रिक आनजाद खुंनायाव बिदि माब्लाबा कुइसन लिक जानाय माब्लाबा एग्जामानो केन्सेल जानाय बिदि जानायखौ जोङो लुबैयाखै जों मोजां मोनाखै जोंनि फरायनायाव बा जोंनि आनजाद जानायाव बिदिया जोंनाव हेंथा होगासिनो दङ बिनि थाखाय जोङो जोंनि सोलोंथाइ मन्थ्रिफोरनिसिम जोङो खावलायोदि जोंनि एग्जामा एबारनिफ्राय जाहाथे बिदि लिक जाया कुइसन पेपारा जाहाथे आउट जाया बेनि थाखाय जोङो गाहाय मन्थ्रिनिसिम गुरै खावलायनाय थाबाय। आसामाव थांनाय 3 मार्चनिफ्राय मेट्रिक परिखा सोलिबाय थादों आरो जों नुबोदों जागायजेननायनिफ्राय बेयाव जोबोद माने खिलिमिलि जाबोदों इंलिस आयदानि होन बा सानखान्थि आयदानि होन दिनै सरासनस्रा बिगियान आयदानि आनजाद दङमोन नाथाय बियो माने भाइरेल जादों होननानै जों मिथिबाय लोगोसेयैनो सरकाराबो भाइरेल जाबाय बिनि परिखा बा एग्जामखौ उनाव खुंनाय जागोन होननानै फोसावबाय दा बियो जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव आसाम सरकारा फरायसाफोरनि मोनसे गोनांथार आनजाद बियो मेट्रिक आनजादा बेखौ मोजाङै खुंफुंनो हाया जोबोद लाजिथाव आरो जोबोद बियो धिक्कार होथावथाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे खामानिखौ जोङो धिक्कार होयो आरो गोख्रों रावजों जों सोंखारियो जाहाथे बेबायदि फरायसाफोरनि जिउखौ लानानै जाहाथे सरकारा खेला खालामा बा खेला गेलेया मानोना मेट्रिक आनजादा फरायसाफोरनि जोबोद गोनांथार आनजाद बिनि थाखायनो जोङो बेखौ मोजां खुंफुंनांगौ होननानै जों दाबि खालामदों लोगोसेनो जोङो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि मानगोनां रनज पेगु बिथाङा मेट्रिक आनजाद खुंनायाव आबुङै फेलें जादों बेनिखायनो बिथाङा गावनि बिबान बा जि मिनिस्टारशिप बेखौ एंख्लायनांगौ नङाबा बिथाङा गावनि गोरोन्थिखौ सिमान लानांगौ लोगोसेनो जोङो बे खामानिनि थाखाय बा बे खामानिखौ आसाम सरकारनि आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि जोंहा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जाहाथे हस्तक्षेप खालामनानै बेखौ बे आनजादखौ मोजाङै खुंफुङो जोङो दाबि खालामो जाहाथे इयुनाव बेबायदि नैथि खेबनि थाखाय जोंनि फरायसाफ्रा गोदाव सोराव जानाङा मोजाङै मोजां जोंनि आनजाद होग्रा फंबाय बिनानावफ्रा मोजाङै होनानै गावनि जिउआव मोनसे केरियार दानायनि जि लामा बेखौ मोजाङै मोननो हायो बेनि थाखाय सरकारा जाहाथे मोजाङै खुङो जों बेखौ दाबि खालामो गोजोन्थों।